Halo खुलुमबाय बयनिसिमबो सार्भिस चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो जाबाय आङो नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो हायैया गोबाव जाबायमोन गोबां प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन नोंथांमोननि सेराव दिनै आङो नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो सानदोंदि आंनि हाथाइ थाइनैया आङो सेवख्ललांदोंमोन आरोना बेखौनो आङो दिनै प्लास्टार खालामना लानो गोनां जाबाय मानो होनबा ओंखामबो जानो हाया दैबो लोंनो हाया बिराद प्रब्लेम जाबाय थायोमोन आरोना बिराद गाबना लानो गोनां जायोमोन बेनिखायनो आङो दिनै प्लास्टार खालामना लाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोननि सेराव बेखौनो आङो दिनै शेयार खालामनाय जाबाय। ওপৰত কিবা লাগি থাকে মানে পাব কৰি থাকক কথা নাপাতিব কথা একদম আমলি চাওকচোন ঠিকে আছে না অলপ টাইট কিবা আছে মোটা কিবা আছে পেলাই দিয়ক হৈ গৈছে হা এইটো নে